Guys, गिबियावनो गेम बर' ब्लग इउटुब चेनेल नोंथांमोनखौ बरायग्रोनाय थाबाय। दा आं फोथाराव फैदो, जोंहानि फोथार आरो न' जिंखिजानो इयाव फैदो, मटर गायनायखौ नायनो फैदो। नै बिबार बारबायनो आरोना, सब फोथाराव मटर गायजोबो, मटर गायजोबदो इफोर माखायाव सब नेबाय थानांगौ आरोना सानफ्रोमबो मटर गोजा इफोर माखा बा दाउख्रि माखा जाजोबो मटर माखाखौ नेनो फैबाय थानांगौ। गायगासिनो आरो नैखिजा आलुबो गायदो, नैफोर आलु गायजोबदो आरोना, आलुबो गोजा नैखिजाया माबानि नारानि मटर गायदो, बेसरबो फोदो, मटरबो दों इयाव सब नै धुन्दियाबो दों, धुन्दिया ओइ नैखिजा बेसरबो फोदो, बेसर मटरानो बांसिन गायदो आरोना। आरो जोंहानि जिङावनो फोथार जिङावनो मोनसे अमा फार्मबो खालामदो आरोना। बे अमा फार्मबो खालामदो र' नोंथांमोननो खोन्थागासिनो। हेल' गाइस, आरो आंनि चेनेलखौ थाबैनो 1K साबसक्राइब खालामना हो, नोंथांमोना थाबैनो 1K साबसक्राइब खालामना हो, नोंथांमोननि सेराव गोदान गोदान भिडिअ लाबोबाय थानो। नै गाइस, अमा फार्मा बेयावनो बारा गोजान गैया, ओइनो जोंहानि फोथारा इखिजा ओइ ससेयाव अमा फार्मा नै खाथियावनो, बारा गोबाव जायाखै आरोना बानायनाया, दासो खालामबाय दोङो। अमा फार्म दं बेयाव, अमा फार्म अमानि गेदेर गेदेर जाबायनो अमा माखा गेदेर गेदेर जाबायनो, औवा बिलाइ मानि जायो अमायानो फाग्लासो। थैजोब्बाय नै आलु माखा थैजोब्बाय आरोना सब गैला, मुलिफोर होआखैना मोजाङै सामलायाखै नालाय थैजोब्बाय। हेल' गाइस, दा आं जना दङ आरोना, साङाव जफैदो, दसे जफैथ'दो, नेनो होदो नालाय नेफैबाय। नैखिजा जाहानि फोथारा ओइखिजा नेफैदो आरोना, इखिजा सां बानायना दोनदो आरोना फोथाराव मटर ओरै माबा माबि नेनोनो, मैगं थाइगंनि दाउआ जाबाय थायो नालाय, ओंखायनो सां बहायना दोनदो आरोना, सां खादो इयाव हराव नेफैबाय थायो आरो नै हरावबो नेबावोसो, अर लगायबावना दोनदो नै हराव नेयो इयाव, अर लगायना जलायनो हराव। फोथाराव ओरैनो जना दङ आरो माथो खालामनो, न'आवबो थाबाय थायाना, न'आवबो ओरैनो मा खालामना थानो, फोथाराव बेखायनो नेफैबाय मटरफोरखौनो। दा दसे थाना थांनोसै आरोना, दसे ओरैनो नेबाय दा। नै मटरा इखिजाना साफा नै मटरा एसे साफा जादों नै, बेफोर माखासे जोंहा मादै लाना साफा जादों मटर माखानि फिथाइ थाइबाय नै सानानै, फिथाइ थाइजोब्बाय बेफोर माखा मटरा फिथाइ थाइजोब्बाय नै सानानै, गोलावथार गेदेर गेदेर फिथाइ थाइजोब्बाय नै। नैखिजा बिन गायदो आरो बा बिना जि गेदेर गेदेर जाबाय नै, बिन गायदो नै माखा सब बिन गायजोबदो आरोना। नैखिजा मटरबो गायदो, नैखिजा मटरा दहायना एसे बिन गायदो, बेसर गायदो, दामा दामि आरोना। फोथाराव दसे ओरैनो नेना दों आरोना।
थ' लोगोफोर दा आं थांनोसै आरोना न'आव नेबायबो दसे गोबावैनो दा न'आव थांनोसै ओंखाम जाहैनोसै आरोना थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानो आरोना सर्ट भिडिअ ओरैनो लाबोदो नेक्स्ट पार्टआव दा मानास थांनाय राइड जानो हागौ आरोना थ' दिनै बेखिनियानो आरो गुड बाय टाटा